दा नैबे जाहैबाय नै आबसु आन्दलनाव गुलि नांनान बेजों हाबनानै बेजों ओंखारदों बानलु बिदैजों सारखायोमोन आरो मावबा सिखा दाबा फिसा फिसा हिनजावफ्रा लायोमोन जाहाथे बांद्राय आक्रमण खालामब्ला मबाव हागोनसैलाय आरोखि गावसोर दंसै नंगौ बुंथावा बैसोआ द्लाम बोरायबाय ओमफ्राय खिन्थु गोसोआ बोरायनो बादों दावहारु दालाङावनो दावहारुफोरा दिनै लावखार ओंखाम जादों बेफोरबायदि गोथाव जानानै दावहायाव ओंखारनो हायो मोनोना मोनामोन एबा मोनजास्लामा उदै बुंस्लाबमा खुलुमबाय लोगोफोर दिनै आं दंफैयो मोनसे दलां जाय दलाङा मुंदांखा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिमानि दावहारु दलां मानि थाखाय दावहारु दलां होनोब्ला नैबे दलाङावनो अन द स्पट जायगायावनो 6 जन जोंनि बर' सुबुंफ्रा दावहारुफ्रा जिउ गोमादों दा नैबेखौ बुङो जाहैबाय थाइसबिल दलांबो होनो दा बेवहाय गोबां जारिमिन दं जाय जारिमिनखौ आङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दं अब्ला आङो फैबाय नैबे मुंख्लं खाम्फा जोंनि निस्मा हालामनि मोनसे बिखायाव थानाय मोनसे मुंख्लं खाम्फा आबसु आन्दलननि बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि खैलामैला VCDCनि सिङाव थानाय सिगां नैबे मावनायखौ नोंथांमोना नाय माने बिथांमोना दिनै साफा खालामनो बेखौ साब सिखोन लाखिनो होननानै दिनै आवगायबोदों दा बिसोर गासैबो एक्स भलेन्टियार फर्सनि मेम्बार्सफोर दैदेनगिरिफोर नैबे सारमोना नै दा थांनांगौ ओरैहाय नैबेयावनो लुखांनानै दोननाय गोजौ मोनसे मुंख्लं खाम्फा मार्टिर्स टम होननानै बुंदों नैबेयाव बेलाय नैबेयाव माखासे बेफोरबायदि गिदिर दंफांफोरबो देरनानै दङसैमोन नै बेनिफ्राय आरो खोबथेजानाय जाबायमोन बैनो जाहैबाय मेन रड नानै बे मेन रडनि बियो सानजाजों बेनिफ्राय नैबेयावनो दं नै गोजौयै नैबेबायदि लुखांनानै दोननाय मुंख्लं खाम्फा दा नैबे सारमोनानो गासैबो बै समनि दावहारुफोर बिसिनिनो लोगोफोर माखासे थैनानै थांनाय बिनि मुङावनो गायसननाय नैबे मुंख्लं खाम्फा दा आंबो गसंनानै दं नैबे मुंख्लं खाम्फायावनो बे मुंख्लं खाम्फायानो जादों नोंथांमोना नाय बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टिर्स टम बेनिफ्राय नैबेयावहाय जेनाखि जोंनि मालिबिटा टु सापागुरि बा सापागुरि टु मालिबिटा आसाम माला रड बेजोंनो थाङोनो बेनिफ्रायनो ओरैहाय बियो नैबे ससेनिफ्रायनो लामाया माने थांसिगोन माने लामा जासिगोन बेवहाय लामायाव थांसिगोन बे हाया बेनिफ्राय नैबेयावनो दङ नैबे मुंख्लं खाम्फा बेनिखायनो दा बिथांमोना नैबे जेनाखि थाबाय थानाय मार्टिर्स टम नैबे खाम्फा बे खाम्फाखौहाय शिफ्ट खालामनो नागिरदों एबा फावसायनो एबा अबावबा माबा मोनसे बेबायदि मडिफाइ खालामनो दिनै ओंखारबोदों आरो बेखौ सानलायगोन बिथांमोना दिनैहाय खारन बेयावजोंनो मोनसे लामा मेन रड जानो थांगासिनो दं बेनिफ्रायनो जाहाथे जोंनि बै मुंख्लं जानाय बिथांमोन जायफ्रा जिउ बावलांबाय बिथांमोननि जायगायाबो जेन गोथारै मोजाङै थायो बेखौ बिथांमोना दा सिन्था खालामफिनदों बेनिखायनो बिथांमोना दा आखायाव सिखा खंखाइफोर लानानै बेखौ एवस्रांगासिनो दं बेनि हाग्राफोरखौ बे जाय जायगाया माने हाग्रा दुमफबजोबनानै थाबायमोन नाथाय मानि थाखाय बिदि थायामोन बेखौ आं नोंथांमोननो मिथिहोनो थांगासिनो दङ दा नायदो नै रोमै गोसोआव दं नामा जारिमिना आदै जारिमिना रोमै दंथारो दङनो जारिमिन दंजोबो बिथांमोनहा बेयावनो गोबां बाहागो लानाय दावहा समाव हारिखौ रैखाथि होनाय औ लोगोफ्रा बिसिनि नैबे सारमोननि लोगोफ्रा मुंख्लं जानानै बिसिनि नामावनो गायसननाय नैबे मुंख्लं खाम्फाया दा गावसिनि लोगोफोर थैनानै थांनाय बिथांमोननि जायगाखौ फोसाबगासिनो दङ बेलाय लोगोफोर नैबे दावहारु दालांनि दावहाया जोबोद मोनसे बेसेन गोसा मोनसे जारिमिन आरो बियो जोबोद दुखुनांथाव बेनिखायनो जों बे बिथांमोन दावहा नांनानै मुंख्लं जानायफोरखौ जोङो मान सनमान होनांगोन लोगोफोर
दा जायगाया जाबाय साफा जाखांनायनि उनाव बेयावनो गसंनानै थानाय गासैबो बिथांमोनानो जाहैबाय एक्स भलेन्टियार फोर्स बिथांमोनानो बै समाव थैलांनाय एबा मुंख्लं जालांनाय बिथांमोननि लोगोफोर बेनिफ्राय बिथांमोना सोरमोन नोंथांमोना नैबे लिस्टआव नायनो हागोन नैबे गोजौआव थानाय 6 जना जाहैबाय अन द स्पट नैबे दावहारु दलाङावनो दावहा समाव जिउ बावलांनाय गासै निसिमायाव दङ जाहैबाय 11 जन मुंख्लंफोर नैबे लिस्टआव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेनिफ्राय नैबे जायगायाव जेसेबां दं बिसोर मेम्बारफोर एबा ज' जाबाय बिथांमोना 150 जन 150 जना अलरेडि बेवहाय बिथांमोना ज' जाबाय खौसे जाबाय बेनिफ्राय आदै मोनसे कुइसन गोबाव समनिफ्राय जों नैबे मुंख्लं खाम्फाखौ नुदों ओमफ्राय नुनानै बेबायदिनो हाग्रा रज'जोबनानै हाग्रा जानानै थानायखौ जोङो नुबाय थानो मोन्दोंमोन नाथाय दिनैहाय नोंथांमोना दि आवगायबोबाय बेखौ फोसाबनोहाय जोथोन लानो बे मानि थाखाय बेबायदि थायामोन हाग्रा बुंग्रायै थाबाय थायामोन मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बेबायदिनो सरकारनिफ्राय अनसुंथाइ जोङो बिबाय थादों होननाय मोनसे समाव आसामनि मिनिस्टार माने मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय बिदोंमोन मुंख्लं खाम्फा गायसननो जोङो बिदों सरकारनाव थिग बिदियैनो जोंहा मोनसे समाव चन्दन ब्रह्म सिद्रि LAC-नि मिनिस्टार जादोंमोन बे सारनि अननायाव जोङो माबायावहाय 2010 आरो 11 बे मायथाइयाव जोङो सिगां बिथांनिफ्राय सारनिफ्राय जोङो अनसुंथाइखौ 3 लाख बेखौ जों मोननो हाजेनदोंमोन बिनिफ्राय जोङो बेखौ गायसननो हादों बिनि नेक्स्टआवहाय आरो सेकेन्ड इनस्टलमेन्ट जेब्ला मिनिस्टारनि उनावहाय MLA जाफिनो बेवहाय बिथाङा जोंनो फिनिशिंनि थाखायहाय जोंनो 5 लाखनि सेंसन जोंनो हरबावनानै दिनै बेखौ जोङो इन'ग्रेसनखौ खालामदोंमोन 16 थारिख जानुवारि 2016 मायथाइयाव चन्दन ब्रह्म सारनि आखाइजों नैबे मुंख्लं खाम्फाखौ गायसननानै हानाय जादोंमोन दा बिनि उनाव फैनानै बेखौ मेनेजमेन्ट कमिटि होननाय जों दानानै लानो हायाखै बे समाव गभर्नमेन्टनि जेनाखि सेंसन बे सेंसनखौ बयननो थाखाय मोनसे कनस्ट्राक्सन कमिटि दानानै होनाय जादोंमोन बे समाव जोङो प्रमद बसुमतारी आवगोलनि निसिमा आनसलिक कमिटिनि आफादगिरि प्रमद बसुमतारी दा बिथाङा मास्टार मावो आङो बेवहाय जेनेरेल सेक्रेटारि कनस्ट्राक्सन कमिटिनिमोन दा गोबाव सम बेबायदिनो थायै थानानै दा मेनेजमेन्ट कमिटि गैयैखाय जोङो गोथां मानसिफ्रा गोथैफोरखौ सनमान होबोनो जों रोङाखै बेखायनो दिनै जायफोरा दिनै हाग्रा नुनायखाय जोंखौ मालाबा सोंखारिदों दुखुनि बाथ्रा सोंखारा जाखागोन जों मेनेजमेन्ट गैयैखाय आलाय आथानि जों खालामदों बिनि दायनिगिरिया जों बुंना लानांगोन दा बिथांमोननि गेजेरावनो गोबां खस्थ' मोनबोनाय सोरबा जखम जानाय रोखोम थैहां अबस्था जाबोनाय गोबां बे बिथांमोना मेम्बारफोर एबा बै समनि दावहारुफोर बिसोर गासैबो दावहारुफोर दा बिसोरखौहाय गोबाङा मिथिया आंबो मिथिया मानो होनोब्ला बेयावनि मेन दावहाया जादों 1989 आं जोनोम जादों 1990 आंनि बोसोरसे सिगां नैबे जायगानि जाथाय जायनि थाखायनो नैबे दलांनि नाम जाय दलांखौ आं दिन्थिनो थांगासिनो दं बेनि मुंखौबो दोननानै लादों दावहारु दा बिदिनो सोरबा जखम जानाय सोरबा खस्थ' मोननाय बिनिनो सासे दाबो गोथाङै दं गुलि नांजानानैबो थांनानै दङ नैबे आदैया बे हाथिमारानिमोन ने मा नामलाय आदै नोंनिया अमल बसुमतारी दा नैबे जाहैबाय नै आबसु आन्दलनाव गुलि नांनानै बेजों हाबनानै बेजों ओंखारदों दा नैबेबायदि अबस्थायै हारिखौ रैखाथि होबोदों हारिखौ खौसेयै हारिखौ गोजौआव दैखांबोनो बेबायदि आरो ओमफ्राय बे गुलि नांनाय जाथाया महाय जाया आदै ओरैहाय दावहारु दालांनि साहा नै बेफोरबायदि अबस्था नै अब्ला बिसोर दावहा नांनानै गसंथाबोनायखायसो दिनै जोंबो बेयाव गसंथानो हादों गसंथानो मोन्दों बर' हारिया बेबायदि दं निसिमायै दं निसिमानि बिखायावनो बे जाथाया जादों गोबाङा मिथिया दानि जेनेरेसननि सुबुंफ्रा माबायदियै खस्थ' खालामबोनानै बेबायदि बिथांमोना जानो हागौ आगजुफोरबो नांगौ बायदि गैयामोन नांनो गोनां जादोंमोन सोरजों नांदोंमोन आसाम बेटेलेन ओमफ्राय बिदिनो माजे समाय सेन्ट्रेलनि फैयो माबा CRPफोर बेजों नांनाय जायो माजों नाङोमोन नांनाया जोंनि नांनायाथ' मा होननो बांसिनानो एखे बेदग्रा आगजुथ' गैया बेदग्रा आगजु गैया अन्थाइफोरजों खुबैयो गिदिर अन्थाइ फिन्जरजों खुबैयो बेखौनो गिनानै बेटेलेनफ्रा खारो ओमफ्राय खारनाय फावैनो गावो बेबायदि खालामनानै जों गोबां दावहा नांदों ओमफ्राय वाटार साप्लाइनि पाइपफोरखौ लानानै बेजोंबो खुबैयोमोन बेबायदि साहस जानानै जोङो
ओमफ्राय जोंनाव मोनसे ट्रेनिं दंमोन बे ट्रेनिंआ जाहैबाय सोर होयोमोन ट्रेनिंखौलाय ट्रेनिंखौ जोंहा गोबां गोरोंफोर दंमोन आच्छा आच्छा बिसोर थैलांबाय बोरायसा जिएटि ट्रेनिं होनना बुङो गारेला आच्छा गारेला ट्रेनिं माने उन्दुनानैबो फिनजुरजों माने अन्थाइ खुबैनाय थाखोमानाय मानबायनाय दा एफानि गिदिर गिदिर अन्थाइजों खुबैयोमोन दा बेबायदि खुबैनानै जोङो हारिखौ रैखा खालामनो अपेननि दिनावनो जोङो खामानिखौ मावनाय जाबोदोंमोन दा बेजों लोगोसे बिथांमोना दिनै ज' जानायखाय बयबो रंजानायजों गोदोनि गाव गावनि लोगोफोर जानो हागौ दावहायाव थाखोमालायनानैहाय मोनसे दुब्लियावनो मोनसे हाखरावनो उन्दुलायबोनायबो जानो हागौ बिसोरो दा बिथांमोनहा गोबां साफानि मोनसे खस्थ' एबा जारिमिना बिथांमोन बयनावबो हाबनानै दङ बेवहाय नै थाखोमालायग्राबो दं नामा मयबा बैजों थाखोमायोमोन ओमफ्राय मोनसे गिदिर दावहाया बेयाव जादों माने बे दावहाखौहाय लानानैनो नैबे बिथांमोनाबो नैबे दलांखौ दावहारु दलां होननानै नाम दोनदों बेयावनो थाखोमानानै जुद्ध नांनाय माने अस्त्रफोर गैयाब्लाबो अन्थाइफोरजों माने खुबैलायनानै दावहा नांबोनाय अबस्था बे जोंनि निसिमा हालामनि नैबे सारमोना आंबोमोन बिदि आरो नैबेनो दंफांनि दालांमोन ओमफ्राय दालाङा गोलावखामोन ओमफ्राय एसे अरसिनबाय दै खुरनानै अरसिनबाय दैयाबो अरसिनबाय बे दंफांनि दालांमोन ओमफ्राय बहाय दालाङाव बेटालियनफ्रा फैबायथाय माने थाथ'नानै नायो आरोखि माबाफोर होदों नामा दावहाफोर माबा बमाफोर सादों नामा ओंखारनानै नायोमोन जोङो बैनिफ्राय थांबाय बै अन्थाइजों खुबैहरनाया बै समावथ' बिदि आइजें बायनाय माइ बायनायबो गैखाया थाखा फैसाबो गैखाया थेवबो जोङो हारिनि थाखायनो जोङो एखे जुजिसोमबोदों बेखौ गोसोखाङोब्ला जों दा मिनिनोबो ओंखारलायलाङो जाम्बा बादि माबोरै हारिखौ इसिबां रैखा खालामनो अन्थाइजों जों दावहा नांखो बैथिंमोन ओरैहाय नै ओरै सा जायो नैबे सा सानजा खना बेयाव नोंसिनि थाग्रा जायगा दङ मोनसे थाखोमाग्रा नैबे दंफांबारिया बिदिनो जार्मन दं ओमफ्राय बेजोंहाय हाखर हाला दं ओमफ्राय बेजोंबो मानसि गैयामोन गामि गैया न' गैयामोन न'खरफ्राव सोरबा जोंनि बर' आइजोफ्रा बे समफ्राव जिनाहारि खालामजायाखै दा बहाय जायगा खालामजादों ओमफ्राय जोङो बिदिनो गोबां साइड खालामनो दोननां जादों ओमफ्राय जोङो बिदिनो होबथानांदों माने जुदि आइजोफोरखौ गाज्रि खालामब्ला ओरैबायदि हासिबखौ लानानै बानलु फिसानि गिदिरनि बुथुमनाय उवालाव देबाय हासुंफ्राव सोबाय दैजों सोमबाय ओमफ्राय सोमनानै बिदिनो बेटालियनफोर फैयोब्ला हासिबजों खुबैनांगौ हासिबजों बे बानलु देनायनि रोसिखौ सारनांगौ बेबायदि हिनजावफोरखौबो जोङो फोरोंदोंमोन जों फोरोंबोदों आरोखि ओमफ्राय बिदिनो खालायोमोन नामा बिदिनो खालामोमोनबो जायनि फलाव अबावबा थानो हायियाव जायगा बेटालियनफ्रा खारनो गोनां जादों बानलु बिदैजों सारखायोमोन उफाय गैया गावखौ बासायनो थाखाय आरो बबावबा सिखा दाबा फिसा हिनजावफ्रा लायोमोन जाहाथे बांद्राय आक्रमण खालामब्ला बबाव हागोनसैलाय आरोखि गावसोर दंसै बुंथावा नंगौ बेलायाव बिराद सांग्राङै जोङो खालायनो गोनां जादों ओमफ्राय माखासे बिथांमोनहा ज' जानाय हिसाबै बेबायदिनो मोखां नायलायलाय ओंखाम जालायनोबो बिथांमोना लाहार फाहार खालामदों गासै एक्स भलेन्टियार फर्स बे बिथांमोना नै गाहायाव दा आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनि गोदोनि दावहारुफ्रा लोगो मोनलायनानै मोखां नायज्लाय ओंखाम जानाय माने लावखार ओंखाम जानाय बायदि फावआव दिनै जुथुमनायजों हाबाफारिजों लोगोसे बेबायदि खालामदों दा जाजेनबाय नै मा ओंख्रिलै आदा अमा बेदरजों खुमब्रा आदैयाबो होबाय नै लांगाबल' जिरायबाय नै जोङो माने बेथ' बिराद गोहोगोरा माने बिखाफोर दाननानै थानायाव गुलि नांजानाय मानसिनि बे आदैया जाबजुबङा नै आदै अमलमोन ने आदै अमल बियो आमथेखा हाथिमारानि जोङो बे आदैया माखासे ओरै दंबाव नै गोदोनि माबा लानानै खाग्राबो जानो हागौ इसोर अन्थाइ खुबै हग्रा बिसोरबोमोन जानो हागौ बेबायदि आरो दुलाराय जागासिनो दं दिनैहाय दावहारु दालाङाव दावहारुफोरा दावहारु दलाङावनो दिनै लावखार ओंखाम जादों नैबे हाबाफारिनि गेजेरजों गोथाव दा आदा बरिया होना हो नोङो दावहारुआव माबायाव दावहायाव बाहायनाय माबा माबि आगजुआ न'आव दंबावो होनदों नामा
थिर दंबावोसोनो औ बेदग्राखौथ' बानायनो रोङामोन ना औ बेफोरबायदिजोंनो जुजिबोदों नै बा सिलाइ भार्सेस थिर मामुलिमोन नामा नै औ जाथिनि थाखाय बिथांमोननि गासैनिबो साक्रिफाइस दङ नैबे बिथांमोननि नै गोबाङानो दानि मानसिफ्राथ' गोबाङा मिथिया बेबायदि गाव गावनो नाजावनानै जानाय गोदोनि दावहारुफोरजों लोगो मोनलायना माबायदि मोनखो सार दावहारु दालाङावनो दावहारुफोरा दिनै लावखार ओंखाम जादों नै बेलाय नै दुखुबो दं जाजोबाखै सांनाय बायदि जाजोबाखै हायाखै बेनो आरो बेनि थाखायनो बिथांमोनाबो दिनै ओंखारबोनो गोनां जादों मेजेम नै गोदो बिदि जालायनो दंना गैयामोन दङमोन गेजेर गोदाव बांसिनसो दङमोन बांसिन बेदरा खममोन ने औ बेफोरबायदि गोथाव जानानै दावहायाव ओंखारनो हायो मोनो ना मोनामोन एबा औ मोनजास्लाबमा उदै बुंस्लाबमा मोनलोङा नै बेबायदि राजु जादो दे गोसो होना जादो दे दा बेबायदिनो नै जागासिनो दं बयबो जागासिनो दं नोंबो जस्लंनानै जाबाय थेवबो गोजोननाय दं मानो होनना बुङोब्ला गोसोखांथि नेरसोन बायदि जाहैबाय राइट माबायदि मोनदों सुपार मोजां आदै जतीन्द्रनाथ ब्रह्म बे बिथाङा दा दैदेनगिरि जाना दं माने आफादगिरि दा आसा खालामदों नोंथांमोननि दैदेननायजोंनो आरोबाव बर' हारियाव आगानसे बारायबावथों जांख्रिखांबावथों बेनो आरो खौसेथिखौ लुबैयो बेनो दा बेखौनो मिजिंथिनानै आंबो बे बिबानाव थाथ'नाय दङ आरो जोबोद मोजां बैसोआ द्लाम बोरायबाय ओमफ्राय खिन्थु गोसोआ बोरायनो बाथारदों हारिनि थाखायनो बोरायनो बादों आरोखि माने मोनफुंनांगौ जिनिसखौ जोङो दिनैसिम मोनफुंजोबनो हायैलाय गोसोआ बोरायाखै बुंनानै लानांबाय आरो गोजोन्थों दा नैबे दावहारु दलाङाव दावहारुफोरजों ओंखाम जानो आंबो सिगांबाय लाबोखाबाय नै गोथावनो जाना माने दालि थालि जेबो लाबोखासै अमा बेदरनि बिदैजोंनो दांनायसै आरो ओमफ्राय जाथ'वा एसे इन्जय खालामग्रोनि आदसा नोङो मा होनदों सेकेन्ड टिप लायबावबाय नै आदा उफ्रिया बेथ' बिराद जानो हायो नालाय देहाबो गोरा थिगैनो दं दा बेनो जाहैबाय नै दावहारु दलाङा मानसिफ्रा बुङो आरो नैबे दलाङानो बयनिफ्राय माने गोरासिन दलां जोंनि जायगायावहाय बानायजानाय जादों बिराद गोम आरो जेबो जायाखै खिन्थु माखासे दलांफ्रा माने गुगालाबायबाय एसे मावग्रा जाबाय नै बेबायदि आरो अब्ला जाखाङै लोंखाङै बे जायगानिफ्राय बिदाय नैबे गासैखौबो बिदाय लाबाय भिडिअ'आबो बेखिनियावनो बिदाय जाथ'बाय थाथ'लायदो होमब्लालाय औ दे